बिटिआर दफायाव रन्जन दैमारिया गगोन होननानै लिरनाय गैया। बे खोथाखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा। खुब साननो गोनां बाथ्रा। रोखायैनो दैदेनगिरिफ्रानो फोरमायबाय बे खोथाखौ। दा एथ' गिदिर एग्रिमेन्ट खालामबाय, बेखौ सिगनेटरि हिसाबै बेलाव लाबोनानै सिगनेसार होहोबाय बिटिआर एग्रिमेन्टनि सासे सिगनेटरि हिसाबै। दा बेवहाय बिथांखौ जुदि सिगनेटरि खालामनो सिगांनिफ्रायनो प्रि प्लान दंखायोमोनब्ला प्रमद बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि इमिडियेट रिलिज थाबैनो उदाङाव अख्राङाव फैनायनि फारसे मानो सानाखै? एकर्डआव थोंजोङै गगोन होननायनि जेबो लिरनाय गैया। अदेबानि नोरोम केस, हेनियास आरो नन हेनियास केस, बिएलटिनि समावबो बेबादिनो गोबां केसा हेनियास केसमोन। बिदिनो लासै लासै कर्टनि गेजेरजों बिथांमोननि केसखौ उइद्र' खालामहोनाय जादों। अदेबानि जाय बिथांमोना साजा फोसावजानानै जोबथेसालियाव दङ, बिथांमोननि राहाया दिनै सुप्रिम कर्ट अदेबानि हाइकर्टनि गेजेरजोंसो बेबादि मोनसे राहा जागोन। आरो बेखायनो थुलमुलै बे गोजोन गोरोबथाखौ गनायनानै बिथांमोननि साजाखौ खमायनांगौनि थाखाय, बिथांमोनखौ गहोनांगौनि थाखाय बे राहाखौ जों प्रे खालामनायावहाय दिनै जाबि दैखांनाय जादों। दिनै जोङो बिटिआर गोरोबथानि दफा बादियै जाय बिथांमोना केस जानानै दं, बिथांमोना उइद्रलनि लामायाव माखासे उइद्रल जालांबाय। 264आ उइद्र जाखांबाय नोरोम केसफ्रा, आरो बिदिनो गोबां गोसा केस दंबावो 2000नि बारा बे लाहार फाहार जागासिनो दङ। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना जेलावहाय एबा जोबथेसालियाव साजा फोसावजानानै दङमोन, बिनिनो गायसनगिरि एनडिएफबि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङाबो दिनै आथिखालावबो दाबो उदां अख्राङाव फैनो मोनाखै। आरो बिनिखायनो जोङो दिनै बिनि थाखाय जि सुप्रिम कर्टआव केस सोलिनाय आरो माखासेया जि एनआइए स्पेसियेल कर्टआव सोलिदों आरो माखासेया हाइकर्टआव एपिल सोलिदों, बिथांमोनखौ लानानै जोङो दिनै भारत सरकार, आसाम सरकारजों जों सावरायनायाव नारसिनबाय थादों। मानोना जोंनि ओनसोलाव सान्थि गोजोनखौ बरायनानै बिथांमोनहाबो गावनि दायनिख्रुइ एसेबाबो रेहाय मोननानै दिनै उदां अख्राङाव फैनो मोननांगौखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो हास्थायो। आरो बिथांमोना जाहाथे थाबैनो उदां अख्राङाव फैनो मोनो, कर्टनि राय बादियैसो दिनै बिथांमोनहा बेबादि राहाखौ नेनाय जादों। दा बिनिखायनो जोङो दिनै बेखिनियाव नांथाबबाय थागोन होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा। दिनै बिनि सोमोन्दै गुवारै नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन, लोगोसे भिडिअ क्लिप होनानै नोंथांमोननो फोरमायहरगोन। हेल' एभ्रिवान, वान्स एगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। जाय दैदेनगिरिया गावनि सारा जिबनखौनो जाथिनि थाखाय बावबाय, सुप्रिम सेक्रिफाइस खालामनांबाय, बिटिआर एग्रिमेन्ट जानायनि सिगां बिथाङा जेलावनो जोबथेसालियावनो दंखायोमोन। बिथांनि सेक्रिफाइस होनाया मोनसे सुप्रिम सेक्रिफाइस एमंस दा बड'स होननायाव बेफोरबादि जाहैखाबाय। बै समावबो जुदि सासे सुप्रिम सेक्रिफाइस होनाय गावनि जिबनखौ हारिनि थाखाय, बेनि फारसे साननो रोङैया दुलाराय बर' फरायसा आफादनि सानस्लाबनो हायै ना गोरोन्थि मावलांनाय, ना ड्रबेक्स, ना नैबे बिटिआर सरकाराव जायफोर दैदेनगिरिफ्रा प्रेजेन्टआव दङ, दायो दङ, बिथांमोननि गोरोन्थि, बेखौ रायजो राजाफ्रासो हमदांनानै कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो। बेखौ दफायाव सोस'नैया जोंनि थाखाय सुख लासिंसिं बाथ्रा। सोसनथारनांगौमोन। मानो सुप्रिम कर्ट, हाइ कर्टनि गेजेरजोंसो केसा थांखायो। नाथाय एग्रिमेन्टआवनो इमिडियेट रिलिज अफ रन्जन दैमारि बेफोरबादि खोथाफ्रा थानांगौमोन। अब्ला इसिबां गोबाव बिथांमोनखौ बख'नो थाखाय रन्जन दैमारि सारजों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि केस नांनाय बिथांमोन, जाय केडारफोर, मावथिफोर एनडिएफबिनि, बिथांमोनखौ बख'नायाव सिगाङाव नाङामोन। स' दिनै नोंथांमोना प्रमद बर' बिथाङा बिनि सायाव मा बुंदों, बेखौ नैबे भिडिअ नायलांदो, जोबनायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय। सोरबा साफा सानैया सानसेयावनो जाजानो लुबैयो, नाथाय बे लुबैग्रा मानसिया
थैबो होआखै गोलोमदैबो होआखै गावनि जिउ बावनायाथ' जुदासै दा नंखायनो जाय बिथांमोना दिनै थै होदों गोलोमदै होदों गावनि जिउनि बेसेन गोसा समखौ होदों बिथांमोना बुजियो भारत सरकारा थफ्ला जुयै जुयै दोनाखै नांगौबानो होगोन होननानै नङाबा आगोलावनो जालांसिगौमोन 5,000 मानसि थैनांगौ जानाय नङामोन रायजोफोर दिनै ना दुलाराय बर' फरायसा आफादा ना दिपेन बर' खनिन बसुमतारिया ना प्रमद बर' गोविन्द बसुमतारिया ना रोंगोरा नार्जारी इउजि ब्रह्मआ जों हारिनि बाथ्राखौ 1% बावाखै आरो पलिटिक्सआ मालाबाबो जोंखौ दिंग्रायनो हाया रायजोफोर नाथाय दिनै बड'फानि सिमांखौ मोगथां खालामनो थाखाय स्कुलखौ मोजां खालामनांगोन कलेज इउनिभारसिटिखौ मोजां खालामनांगोन फरायनायनि मोजां थासारि दानांगोन रांखान्थि जौगानायनि थासारि दानांगोन बे गासैबो खामानिखौ मावनो होननानैसो जों फैदों 17 बोसोराव जायखौ मावनो हायाखै 3 बोसोराव दिनै जोंखौ काटगारियाव फसंदों मावनो हायाखै होननानै 17 बोसोराव मानो लामाया सरानि जाजोबाखै 17 बोसोराव मानो स्कुला सरानि जाजोबाखै 17 बोसोराव मानो दालां जाम्फै गासैबो जाजोबाखै मानो 17 बोसोराव सोलोंथाइया मोजां जायाखै देशनि सिस्टेमखौ इगनर खालामनानै रावबो थांनो हानाय नङा देशनि सिस्टेमजोंनो जों थांनांगोन दिनै सोरखौबा सोंखारिनिख्रुइ लोगो जानानै खामानि मावोबा बांसिन मोजां जायो हारिनि जारिमिना बेखौनो फोरोंदों जोंनि हारिया गावजों गावनो दाङाबाजि जानानै गावबा गावनि लिडारफोरखौ गावबा गावनो फोथैजोबनानै लादों हारिनि थाखाय बेसे खहा जादों दाबो बे बाथ्राखौ सोलोङाखै नामा पावाराथ' बारा गिदिर बाथ्रा नङा दिनै सोरबाया फैदा मावफैनो हायोबा मावफै मावनोथ' सुजुगखौनो होदोंमोन नङा मानो मावाखै एनडिबिनि जोंहा बिदा फंबायफ्रा जेलाव दङ मानगोनां रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङ बे गासैखौबो बर'नो थाखाय जोंनि सरकारा जोङो नाजागासिनो दङ अरुणाचलाव थानाय केस मेघालयआव थानाय केस नागालेण्डआव थानाय केस बे केसफोरखौ उइथड्र खालामनो थाखाय जोंनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बै रायजोनि चिफ मिनिस्टारफोरजों रायज्लायनो थाखाय दाखालि आंखौनो बुंदों जे थांनानै रायज्लायनानै केसफोरखौ उइथड्र खालामनांगोन नाथाय ओरैबायदि बै समनि थासारिमोन बबेयाव मा दङ बेखौ बुथुमनायावनो गोबां सम लाबाय दिनै मुंख्लंफोरनि नामफोरखौबो सोरहाबा केस गैया सोरहाबा पस्टमर्टम रिपर्ट गैया बेसेबांबा बुरजा सम लाबाय नाथाय दिनै बे हिरेन नाथ बिथाङा जोबोद सिनसियार मानसि आरो जोबोद अनसुला मानसि दा बे हिसाबै बिथाङा बे खामानिखौ धैर्य सहकारे मावै मोनसे लेभेलाव फैबाय बिटिआर गोरोबथाया जोंनिल' कमिटमेन्ट नङा बेयो भारत सरकारनि कमिटमेन्ट दा नंखायनो हारि दानो फैग्रा मानसिफोरनि गेजेराव कम्पिटिसन जायोबा जानाय नङा हारि दानाया खुगाजोंल' कम्पिटिसन खालामबा जानाय नङा मावनोबो नांगोन दिनै लासैनो जौ जुवानि थासारिया जोबबोदों मेला होनायनि थासारिया जोबबोदों नाथाय दाबो साफा सानै मानसिफ्रा बेखौनो जुजिबाय थायो मेला होनो जुवा होनो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा ड्राग्स बन्द खालामदों गोबां खामानि मावगासिनो दङ जोंनि ओनसोलाव बेफोर बाथ्राखौ लानानै चेलेन्ज खालामो दाबो साफा सानैया बै 17 बोसोर समाव होनाय बायदि सिरि बबेयावबा जखमानानै जुवा होनो नागिरो बे समाज बेरेखा खामानिखौ जों लुबैनाय नङा सोरबाया दिनै रेस्टुरेन्ट नुदों धाबा नुदों जोंहा बुंनांगौ गैया नाथाय बे रेस्टुरेन्ट धाबायाव जुदि जौ जुवानिसो आड्डा जायोबा गाज्रि खामानिनिसो आड्डा जायोबा बेखौ खिन्थु हारिया अराय सम मावहोनाय नङा जों बेखौ बिजिरनानै नायनांगोन मावनो थाखाय मेला खामानि दङ मोजां खामानि जोङो माबा मोनसे गाज्रि थाखाखौथ' मोनगोन नाथाय बिनिफ्राय हारिया खहा जायोबा जोंनि जेनेरेशना खहा जायोबा बेबायदि खामानिखौ मावनायनि कुनु गोनांथि गैया दा नंखायनो रायजोफोर जोंनि दानि मिशना जाबाय गेरेमसा बर' माहारि बे गेरेमसा बर' माहारियानो जोंनि मिशन जोंनि गेलेनायनि बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा आन्डार 13 फुटबल होदों कुनु मोनसे खामानिखौ रावबो गारनानै दोनाखै जेलनिफ्रायबो गनांगोन केसआबो जोबनांगोन मुंख्लंफोराबो थाखा फैसा मोननांगोन बिटिआर गोरोबथायाबो जानांगोन लोगोसे हारिया गेरेमसा हारि जानांगोन आब्रुथि गोनां हारि जानांगोन सोदोमस्रि गोनां हारि जानांगोन आरो जिखिनि राव थुनलाइ बायदिसिनानि जेंना बे जेंनाया आगोलनिफ्रायनो दङमोन बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा नाजायैनो लासै मोनसेनि उनाव मोनसे सुस्रांगासिनो दङ आंहा फोथायनाय दङ मोनसे समाव बियो सुस्रांजागोन बबेबा मोनसे सिस्टेमखौ गन्डगोल खालामनाया जोंनि थांखि नङा
दिनै जि खामानिखौ मावगोन फैगौ 100-102 बोसोराव बियो गोख्रों जानांगोन, मोजां जानांगोन। स' नोंथांमोननि कमेन्ट्सखौ आङो नेनानै थाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।